सुबुं सानदिनि फालिनाय बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बर' कछारी अनसाय गावहाय खुंथायनि नाजानायाव दैदेननायाव दिनै जोङो 7थि सुबुंखान्थि सान जोङो बेवहाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव खोब मोजाङै फुंनिफ्राय हाबाफारि लानानै जों खुंगासिनो दङ। जों खुंनो हाबाय। जों आसा खालामदों बे खुंथायनि जायनाखि मावनो हानाय खामानिफोरखौ रायजोनो जों मिथिहोथारनो जों नाजानांगोन। जों मिथिहोनो नाजादों। गासै जोङो 632 स्किम्स थांनाय 4 बोसोराव जोङो कारज'खारि खालामनो हाबाय, इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय। जे सुबुंखान्थि जेनाखि सान, बे सानाव जोङो आसाम सरकारखौ खावलायगोन थाबैनो जोंनि गामि फोसावनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो, लोगोसे बियाब दानाय खामानिफोरखौ मावना होयो। सरकारा मावोब्लानो जे बे ओनसोलनि 10 लाखनिख्रुइ बुरजा बर' सुबुङा आरोबाव मोजां रोखोमैनो भारतनि उदांस्रिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन आरो जोंनि बर' फिसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव, रांखावरि बिथिङाव, जोंनि हारिमु बिथिङाव, गासै बिथिङाव जोङो आवगायनो निस्सय खामानि मावनो खाबु मोनगोन। जिहेथु गामि फोसावनाया 4 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबबो जायाखै, बेनि सायाव मा बुंगोन सरकारनि? गामि फोसावनो समा जथेस्थ' जाबाय। 4 बोसोरा जथेस्थ'। नाथाय आसाम सरकारनि माखासे मावनो नाजानायाव जोङो एसेबाबो बिथांमोना मावफुङैखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो जोङो बिथांमोनखौ गले खावलायबाय थादों। बिसेसकै डक्टर रनज पेगु, जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार, उर्खाव गोरा ब्रह्म मिनिस्टार असम, बिथांमोनखौ खावलायबाय थादों जे समा थांबाय थादों, सम थानायावनो नैबे गोदान बोसोराव थाबैनो गामि फोसावनाय खामानिखौ खालामो, बियाब फोसावनाय खामानिखौ खालामो आरो हायोबा फिसायख'थिखौ खुंनांगौ। राभा हासंनि जेंनानि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? राभा हासंनि जेंनानि सायाव साउथ काउन्सिल आरो गवालपारानि बर' फिसाफोरखौ दासिमबो जोंनि काउन्सिलाव हगाराखै। राभा हासं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर' गामिफोरखौ डिनटिफाइड खालामाखै दासिमबो। बेवहाय आसाम सरकारा जोंखौ होनदों बे ओनसोलनि बर' गामिफोरखौ लाबोनायाव सावरायबाय थानांगोन। जों सावरायबाय थादों। जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कछारी अनसाय गावहाय खुंथाया जोङो ग्रान्ट एइडनि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो गभर्नमेन्ट स्कुलफोरनो बर' बिजोंनि जोङो रां एसे मदद होबाय थादों। बेजों लोगोसे बर' स्टुडेन्टस बिथांमोननो जों बोरै इनसेन्टिभ स्कलारशिप वान टाइम बोरैहाय होनो हायो, जों बेखिनिखौ नाजाबाय थादों। जों बे समाव 2024 मायथाइयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि हाबाफारिनि गेजेरजों जों गोबां सोलोंथाइ बिथिङाव हाबाफारि लादों। जेवहाय जोङो बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों बेखावदों। 9 गं जोङो सेन्टार जों बेखावनो हाबाय। बेजों लोगोसे जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव 73 स्टुडेन्टसफोरनो भेरियास कर्सेसआव जोङो फ्रि एडमिसन होदों। बेफोरनि गेजेरजों गोबां वान टाइम जायनाखि फाइनान्सियेल एसिस्टेन्स मेरिटरियास स्टुडेन्टस फर हायार स्टाडिज जों होदों। बेफोरबायदि जोङो सोलोंथाइ बिथिङाव काउन्सिलनिफ्राय आवगायलांगासिनो दं। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना,
गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।